जे बोसोरफ्रामबो बैसागुनि संक्रान्ति सानाव बयबो बर' रायजो राजाफ्रा हाजो गाखोनानै बे बावखुंग्रियाव थाङो आरो बेवहाय फुजा होयो होननाय दा मानो फुजा होयो सोरखौ फुजा होयो बेफोरखौ रायलायलायनायाव मिन्थिनो मोन्दों आरो जोबोद दुखु गोनां आरो जोंनि मोनसे ट्रेडिशन हिसाबै बिथांमोनहा जुग जुगनिफ्राय बेखौ खालामबोबाय थादों जे बेनिफ्राय आं सानबाय जे बेखौ जोङो मोनसे फेस्टिभेल फर्माव लांनो गोनांथि दङ बिटिसिआव सावरायलायनानै 2013 सनाव प्रथमबार बावखुंग्रिनि नामावहाय बावखुंग्रि फेस्टिभेल बेखौ सुरु खालामनाय जादों कन्टिनिउलि दिनै 13 इयार जाबाय ओंखायनो 13 टाइम्सनि थाखाय सेलेब्रेसन सोलिगासिनो दङ आरो बे सेलेब्रेसना गिदिरनिफ्राय गिदिर जालांगासिनो दङ दा बावखुंग्रिया मा बेनि सम्पर्के जोंनि रायजो राजाफ्रा मिथिया आरो बावखुंग्रिनि नामाव जे बेहाय बोसोरफ्रामबो बर'फ्रा हाजो गाखोनाय मोनसे ट्रेडिशन दं बेखौ गुबुन जायगानि बर'फ्राबो मिथियामोन दा बेहाय जों आंनि भार्जनाव आं जायखौ मिथिगौ गुबुनफ्रा गुबुन गुबुन भार्जनबो बुङो आंनि भार्जना ओरैहाय जे नैबे रायजोनि राजाहा सासे फिसाजो दंमोन आरो सुन्दुरि फिसाजो दंमोन जेब्ला हाबा जानायनि बैसो जाबाय अब्ला बे रायजोनिनो सान्थ्रि गाहायजों हाबा होनायनि खोथा दंमोन किन्तु बे राजखुंग्रिखौ राजानि फिसाजो राजखुंग्रिखौ बे मोनसे रायजोनि राजखुंगुर माने राजानि फिसालाया गोसो थोखोमानानै दंमोन ओमफ्राय बेयो जबरदस्त हाबा लानो लुबैदोंमोन किन्तु ओजोंहाय राजा रानि न'खरनि मानसिफोर आरो गाव स्वयं राजखुंग्रिया सान्थ्रि गाहायजों हाबा जानायनि खोथा थैलायखाबाय दा बेखौ खोनानानै बै गुबुन रायजोनि राजखुंगुरा रागा जोंनानै आउट अफ जेलास बे रायजोखौ गाग्लोबनानै बे राजखुंग्रिखौ लानानै थांनानै हाबा खालामहैनायनि थिरांथा लानानै गाग्लोबदों दा बेहाय जोंहा सान्थ्रि गाहाया गावनो लिडिंआवनो बे जुद्धखौ होनांबाय कयेकदिननि उनावहाय मेसेज फैबाय कि सान्थ्रि गाहाया बे जुद्धआव थैबाय दा बे खौरां गाज्रि बे दुखुनांथाव खौरांखौ मोननानै राजखुंग्रिया जोबोद दुखु मोनबाय आरो सानबाय जे आं जायखौ हाबा खालामनो नागिरदोंमोन जायखौ आङो मोजां मोनोमोन बेनो गैलाब्ला आंनि थांना थानायनि जेबो मिनिं गैया आरो आं जुदि थांनानै थायो अब्ला आं जायखौ सुखुवा आं जायजों हाबा जानो लुबैयाखै बै गुबुन रायजोनि राजानि फिसाला राजखुंगुरखौसो आं हाबा खालामनांगोन गतिके आं थांनानै थाला होननानै बियो दुखुजोंनो हाजो गाखो बे जौसिन हाजोआव थांनानै बेनिफ्राय बाज्रुमनानै थैयो आरो जेब्ला बेयो बाज्रुमनानै थैयो बिनि एटेन्डेन्सफोर बिनि लोगोफोर सिख्ला माखासे माने 6-7 जनसो सिख्लाफ्राबो बेजों लोगोसे बाज्रुमनानै थैफायो दा जोंनि बिनि रायजो राजाफ्रा बेखौनो बिसास खालामो जे बे हाजोआव गोबां जायगायाव गोबां धरनि चिन्हफोर दङ जेरै मानसि आगान दङ अन्थाइयाव बेनिफ्राय उवाल गायहेन आगान दङ बायदिसिना दङ दा बेखौ बयबो बुंसोलायो कि बै थैनानै थांनाय आत्मा राजखुंग्रिनि आत्मा आरो बेजों लोगोसे थैफानाय सिख्लाफोरनि आत्माया बे हाजोआवनो गिदिं गिदिं दङ आरो बेखायनो बर'फ्रा बे हाजोनि नामखौ सिख्रि सिख्ला होननानै बुंदों चक्रशिला नङा सिख्रि सिख्लासो बर'फ्रा बेखौ सिख्रि सिख्ला हाजोसो होनना बुङो उनाव हारसाफ्रा बेखौ मोनसे पारभार्टेड फर्माव चक्रशिला नामाकरन होदों दा बेनि नामावनो जिहेतु बे थैनायनि उनावहाय राजखुंग्रिया थैनायनि उनावहाय रायजोनि मानसिफ्रा दुखु मोननानै बेनो हमेज होनो थाखाय दुखु फोरमायनो थाखाय बे हाजोआव बोसोरफ्रामबो गाखोलांनानै बे हाजो थिखिनियाव फुजा होयो बिनि आत्मानि थाखाय दा बेनो ट्रेडिशन जानानै थाबोदों दा जोङो फैयै फैयै बेखौ मिन्थिनानै बिटिसिनि मोनसे केलेन्डार फेस्टिभेल खालामबाय आरो बे राजखुंग्रि बावनाय माने सेक्रिफाइस खुंग्रि माने प्रिन्सेस गतिके माने प्रिन्सेसनि जिबनखौ सेक्रिफाइस खालामनाय जायगा दा बेखौ गोसोखांनानैनो जोंबो बेखौ दुखु फोरमायनायजों लोगोसे जोंनि जायगायाव जि ट्रेडिशनफोर दङ बर'ल' नङा खाथि खालायाव थानाय गार' राभा असमिया राजबंशी नेपालि
बिभिन्न जाति गस्थिनि कालचार कला कृष्टि ट्रेडिशन कास्टम बेफोरखौ लानानै बे बावखुंग्रि फेस्टिभेलखौ खालामनाय जादों। बेवहाय जानाय लोंनाय बिभिन्न जाति गस्थिनि श'केस जायो। बेवहाय दानाय लुनाय हेन्डलुम टेक्सटाइलनि श'केस जायो। बेवहाय हेन्डिक्राफ्ट औवा आरो मा होनना बुङो राइडिं बायदि बायदि मुवाजों बानायनाय बेखौ श'केस खालामनाय जायो। बेवहाय ट्रेडिशनेल गेम्स खमलायनाय गिला गेलेनाय बायदिसिना गेम्सफोरखौ श'केस खालामनाय जायो। दा बेखौ लानानैनो मोनसे फेस्टिभेल बाहाय पेराग्लाइडिं खालामनाय जायो। आरो बिनि दारैनो हाजो गाखोनायखौ खालि ट्रेडिशनेल हाजो गाखोनायल' खालायाब्लानो दा जोङो मोनसे मोजां मिन्थिजानाय जाबाय बियो वेल नन मोनसे कम्पिटिसन जाबाय हाजो गाखोनाय कम्पिटिसन। बेवहाय गुबुन गुबुन स्टेटनि नों हारियानानिफ्राय आरम्भ खालामनानै पान्जाबनिफ्राय आरम्भ खालामनानै सब देशनि हाजो गाखोग्रा कम्पिटिसनाव बाहागो लाग्राफ्रा फैयो आरो जोबोद मोजां जायो आरो जोङो बिथांमोननो मोजां मोनसे एवार्डबो होयो।